ब्लक BPFनि गाहाय नेहाथारि गोजौनि बिथोन आरो थोननाय आरो बिबान होनाय बायदि आं आजावनानै लाबाय। मेन उद्देश्यआ बेनो भेरगाव बियाबखौ जों नष्ट जानो होनो हानाय नङा। जों जेराव दं बेयावनो जों गसंनानै थानांगोन। जों नांगौबा बेयावनो जिउ गारगोन। जों नांगौबा बेयावनो जुजिनानै जों जोंनि भबिष्यतखौ जों खालामनांगोन। बेखायनो बे जायगानि रायजो राजाफ्रा गासैबो एकगट जानांगौ। खुनु आदानिनि बे पावार प्रजेक्ट आरो मोना जाहोआ आरो जबरदस्ति बे जायगायाव आदानिया फैनानै बेयाव पावार प्रजेक्ट खालामनो हाया। बे 6 शिड्युल लिरनाय बे ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसन बे ट्राइबेलफोरनि बे माने खुंथाय बे खुंथाय एरियायाव 6 शिड्युल जानायनिफ्राय बाहेरानिफ्राय हा मोनफैया खुनु दिन रावबो मोना। खुलुमबाय रायजोफोर, गिबियाव खिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय। आसा खालामदों भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै। जायखि जिखि बुङा आङो भिडिअ होनो गोसो होलांबाय थागोन। आंनि जि गोसोनि साननाय बेखौ आं रायजो राजाफोरजोंहाय अनलाइननि थ्रुयै भिडिअनि थ्रुयै आङो सावरायलांबाय थागोन। रायजोफोर, गिबियाव जोङो मोनसे भिडिअखौहाय नायनानै लाग्रोनोसै। नोंथांमोना बे भिडिअखौ नाय, बिनि उनावसो आङो मा बुंनो गोसो आं बेखौहाय माखासे बाथ्रा बुंनानै होनाय जागोन। सफै अब्ला जोङो नैबे भिडिअनि सोमोन्दै एसे नायनानै लाग्रोनोसै। मालायनि बासायना मा मोनदों नोङो? बाजारि नोंखौ वार्निं होदोंमोन? हा? नोंखौ वार्निं होदोंमोन ना आङो? नङा होननाय नोङो। नोंखौ एथां वार्निं होनाय आं मिथिबाय। वार्निं होनायाव नोङो मानो बिदि मालायनि हौवाखौ सेनानै आंनि न'खर सिफायबाय? आंहा फिसाला सासे दं मिथिबाय? फिसाला सासे दं। फिसाला सासे दं। नों मा मोनदों नोङो? हा? आंनि फिसालाया मा बरबाद जाया? आंनि फिसाला नों फिसिगोन। हा? बेखायनो नोंखौ आं एथ' अननानै फनाव बुंहरनायमोन बुङाखैमोन देलाय। हा? नोङो हिनजाव मानसि मानो ओंखायनोथ' बुंना ला लिंहर। निश्चय नोंथांमोना नुबाय अन दा स्पट सासे आइजो आरो सासे हौवा गथ' गोनांखा जुलि जाखानाय बिसोरबायदि मानसिया अन दा स्पट खामानि सोलिनायावहाय हमजाबाय। दा बेखौसो आं बुंनो सानो दे जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय माखासे सुबुंफोरनि गोसोआ मानो एसेबां मूर्ख आखुनि। दिनै जोङो बुंनो थाङोब्ला बिसोरबायदि मानसिखौहाय मूर्ख होननानै बुङाब्ला माबायदि मानसिखौ मूर्ख होननानै बुङांगौ? नो डाउट सरकारा होदों बिहारि लानायनि माखासे बिथांखि ना, बिहारि लानायनि आइन सरकारा होदों। नाथाय बेबायदि बिहारि लानायनि आइन होदों होननानै बेफोरबायदि सैमा अमाफोरबायदि मोसौ बोरमाफोरबायदि मूर्ख आखुफोरखौहाय दिन्थियोब्ला जागोन नामा रायजोफोर? दा बिसोरबायदिखौहाय मानो हगारनो? बेबायदि मानसिखौहाय बुसि बुसा खालामनानैहाय जेलाव गारसन। समाजा गाज्रि जायो ना नोंथांमोना मा बुंनो सानो? आंनि साननाय मथेब्लाथ' बेनो, जाय मानसिया सानै बिहारि लानो गोसो जायो, जाय मानसिया गावनि हिनजावनि अनगायै आरो गुबुननि देहाखौ लुबैनायावहाय गोसो होयो, बेबायदि मानसिया मूर्ख। बिसोरबायदि मानसिया जुनादनिफ्रायबो बांसिन गाज्रि। दा बेफोरबायदिखौ जोङो नुनानैनो बेसेबां भिडिअ हगारो आरो बेसेबां बुङो ससियेल मिडियाआव। थेवबो जोंनि बर'नि माखासे सुबुंफ्रा ओरैबायदि गाज्रिनिफ्राय गाज्रि दिन्थिनो थांगासिनो दङ। फाइनालि बिक्रम दैमारिया भेरगाव बियाबनि सासे हाइ कामान्डजोंहाय थिसनजानाय सासे दैदेनगिरि जाबाय। बै समाव 17 बोसोराव बिक्रम दैमारिनि जोंनि मावनाय खामानिखौहाय जोङो खोनानो मोनदोंमोन जे बिथाङा उइदाउट सार्टिफिकेट उइदाउट प्रुफ बिथाङा कन्ट्रेक्टर खामानि मावबोदोंमोन। दा बिनि गेजेरावहाय बिथांनि माखासे ससाइटि लुनायाबो पेन्डिं जानानै दङ। बेखौहाय जायफोरनि ससाइटिया लुजादोंमोन बै समावहाय बिक्रम दैमारिजों बिथांमोनासो मिथिगौ। आङो भिडिअखौ श' खालामथ'ला। दा नोंथांमोना भेरगाव बियाबनि जेसेबांनाखि रायजो राजा नोंथांमोन दं, नोंथांमोना बिक्रम दैमारिखौ बेसेबां सापर्ट खालामो बे नोंथांमोननि सायावसो। आरो बिक्रम दैमारिया रायजोनि थाखाय माबायदि खामानि मावगोन? गारबोनाय जोङो माखासे जारिमिनखौ नाहरोब्ला, गारबोनाय खामानिफोरखौ नाहरोब्ला बिक्रम दैमारियाबो सासे मोनसे ससाइटिखौ आनसाक्सेसफुल खालामग्रा सासे दैदेनगिरि रायजोफोर। दिनै बिथांमोना गावसिनि गाद्दि गोमाजानायनि थाखाय थोरसिनि ओंखामा सेनानै लाजानायनि थाखायसो दिनैहाय रायजो राजाफोरनि सायावहाय अननाय देखायफ्लादों। बिसोरो गावसोरखौनो साधु दिन्थिनो नागिरदों, जाहाथे गावसोरखौहाय अननानै मोजां मोननानै सापर्ट खालामो।
नाथाय मोजां खामानिखौ सोर मावलांगोन बेखौ रायजो राजाया मोजाङै बिजिरनानै नायनाया मोजां रायजोफोर मिथिबाय दा आरो आं मोनसे बाथ्राखौ बुंनो सानबावदों दे बेनो लास्ट रायजो राजा नोंथांमोन आं बेखौ बुंनानैनो फोजोबनाय जासिगोन जोङो नुनो मोनदों आदानिनि माखासे जे हा आवग्रिनानै मा कम्पानि बानायनो थाखाय बेवहाय मोब्लिब दिहुनथाय गायसननायनि बाथ्रा सोलिगासिनो दङ मोनसे पर्बतजरानि बासबारि होननाय जायगायावहाय दा बे हाया जुदि सरखारनिब्ला बेखौहाय हमथानो हाखानायबो नङा आरो आं बुङाखै जे आदानि ग्रुपनोहाय बे हाखौहाय पारमानेन्ट होनांगौ होननानैहाय आङो बेखौसो सानदों सरखारा जोंनि बर' हारिनि हाखौहाय रेन्टसो होनांगौ दा कम्पानिनिफ्राय जोङो फैसा आरजिनो हानाय बायदि जों बे सुबिदाखौसो लानांगौ आङो हाखौहाय पारमानेन्ट लेखा लेखि लिरनानै बे गुबुन देशनिफ्राय फैनाय आदानि ग्रुप बा बबेबा मोनसे ग्रुपफोरनोहाय पारमानेन्टलि होनांगौ होननानै आं बुङाखै रायजोफोर आङो बुंदोंसो कम्पानि बानायनो थाखाय माखासे जोंनि बर'फोरनि गेजेरावबो जायगा होयोब्ला जोंनि बर' हारिया निसय जौगागोन साखाथि फाखाथि बे कम्पानिनि साइडआवहाय दखाननि बायदिसिना आरो नोंनि न'फ्राबो मोजां लुनानैहाय लानो हागोन आरो बिनि गेजेरजोंनो कम्पानियाव मावग्राफोर माखासे लेबार्सफोरनि थाखाय माखासे अफिसार्सफोरनि थाखाय बेयावहाय रेन्ट होनायनि माखासे सुबिदा लानो हागोन बेखौ साननानैसो आङो बाथ्रा बुंदों नाथाय माखासे मानसिफ्रा बिथांमोना गोरोन्थि बुजिदों नाथाय बिथांमोननि साननाय हनाया एसेबो साबजाथाव नङा आं बुंदोंसो कम्पानिखौहाय जोङो बिटिआर गभर्नमेन्टआ बे हाखौहाय पारमानेन्टलि होनो नाङा आं बे थ्रुयैसो बाथ्राखौ बुंदों आङो होनो नाङा होननानैबो बुङाखै नाथाय बे थ्रुयैसो आङो बे कम्पानिखौहाय गायसननो थाखाय सुबिदा होनांगौ होननानैहाय आं बुंनाय नाथाय आं बुङाखै बर'नि हाखौहाय गुबुन नन ट्राइबेलफोरनोहाय फानस्रानांगौ होननानै आं बुङाखै मिथिबाय दा कम्पानिया मोजां सोलियाब्ला कम्पानिया जुदि जोंनि बर' हारिखौहाय सुबिदा होआब्ला जों बे कम्पानिखौहाय रिलि खालामनानै गुबुन जायगायाव होखारहरनो हागोन बेनिखायनो गासैबो दायथ'आ सरखारनि आखायाव दा रायजो राजाया बिनि मा बुजिदों आंनि बुंनायनि सायावहाय आंनि नुनाया जाहैबाय हाया खालि दङब्ला जुदि हाया एभेलेबेल बे हाया ओरैनो गोग्लैसोनानै दङ बेखौहाय कम्पानि बानायनायावहाय मदद खालामनो हागोन आरो बे हाखौहाय आं फाननो थिनाखै बे हाखौहाय रेन्टआवसो होनायनि थाखाय आङो बाथ्रा बुंनाय जादोंमोन रायजोफोर दा नोंसोर मा बुजिखो आंनि बुजिनाय आरो नोंथांमोननि साननाय बे बहुत डिफारेन्स दङ अब्ला रायजोफोर भिडिअआव एसेखिनियानोमोन नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि बुजिबायब्ला जुदि नोंथांमोना आंखौहाय गोरोन्थि सानदोंब्ला आंखौ निमाहा हो आरो गोरोन्थिखौ सुद्रायनानै लाब्लानो जाबाय जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय रोजा रोजा साबायखर थाबाय गोजोन्थों बर' हारि जय जाथों जय बर' हारिनि